निश्चय हागोन मानो होनबा बे मन्त्रि सन्त्रि जालायदोंमोन माथो आइजोनि एख' माबा थांखियानो गैया बेनाव आइजो माहारिनि जेबो थांखि लायाखै बे मन्त्रि जानानै एसेमब्लियाव मानो बुंदिया एसेमब्लियाव बुंनांगौमोन बिमा माहारिखौ ओरै ओरै खालामनांगौ जोंनि बर' हारिनि बिमाफ्रा ओरै ओरै माने जेबो माबा गैया डेभेलप जायाखै उन्नति जानांगौ जौगानांगौमोन जोंनि आइजोफ्रा जौगायोबासो न'खरा जौगायो बेफोर थांखिखौ लाबानो जायोमोन एसेमब्लिफ्राव बुंनो हायोमोन ना बियो मन्त्रि जानाय समाव खुलुमबाय रायजोफोर बे समाव आरोबाव फिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना बे एखे समावनो नायलांबाय थानो हागोन रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो गिबियावनो सावरायगोन चन्दन ब्रह्म सारनि सायावहाय चन्दन ब्रह्म सारा सासे बिजाथि फसंजाखांनायनि सिगां मा बाथ्रा बुंदों आरो दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टिया मा अबस्था जागासिनो दङ बेखौहाय नोंथांमोनाबो एसे खोनासंनानै लाब्लानो जाबाय बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबै काजलगावआव देरहानायनि कुनु चान्स गैया बे काजलगावल' नङा चिरां जिल्लाल' नङा दिनैनि अबस्थाया बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबै देबोरगावआव बिपिएफनि आफादगिरि गोबाव सम सिफ जाबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङानो दिनै जेननो थांगासिनो दं दा बिथाङा जेनोब्ला आफादगिरिया लिडारा जेनोब्ला बहाय मामा बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबै बे जोंनि बिटिसिआव आसामाव रायजो राजानि गेजेराव मामा बिपिएफ थाबावगोन नामा थाया आरो इतिमध्ये थांनाय बाराव जेसेबां देरहादोंमोन बिपिएफनिफ्राय देरहाखानाय एमसिएलएफ्रानो बांसिन इउपिपिएलआवनो जगदान जानानै दिनैहाय इएम एमसिएलए जानानै दं आरो बे खोथाखौ हाग्रामा महिलारि बिथाङाबो मिथियो गतिके गाव जिथु जेनखानो थांबाय बेवहाय बिथाङा बेसेबां गोसो होनानै गुबुन गावनि केन्डिडेटखौ देरहाहोनायनि थाखाय खामानि मावगोन बियो डाउटफुल बिनि गोसोआ दिनैहाय मोननै मोनथाम गोसो सिङाव बेनावनो प्रश्न सिखारगासिनो गावनावनो प्रश्न सिखारगासिनो ओंखायनो फुङाव मोनसे बुङो सानसुआव मोनसे बुङो बेलासियाव मोनसे बुङो बेफोर खोथाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बयबो नुबाय थादों बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबै मोनफ्रोमबो जायगायावहाय देरहाथाव नङा बे बाथ्राखौहाय सिगांनि केबिनेट मन्त्रि बिपिएफनिफ्राय फैनाय इउपिपिएलआव जगदान जानानै केन्डिडेट मोनफैनाय चन्दन ब्रह्म सारा बे बाथ्राखौ क्लियारलि बुंनानै होबाय जोङो दिनैनि समाव मोनफ्रोमबो बियाबावहाय नोजोर होनानै नायोब्ला मोनफ्रोमबो बियाबावनो बिपिएफ हान्जाया देरहाथाव नङा रायजोफोर दिनैहायबो जोङो खोनायो इउपिपिएल गाबोनबो खोनायो इउपिपिएल यानिखि रायजो राजाया इउपिपिएल पार्टिखौनो बयनिफ्रायबो बांसिन सापर्ट होनाय जोङो नुगासिनो दङ साफ्रोमबो गिदिर गिदिर लिडारफ्रा इउपिपिएल पार्टियाव फैजोब्बाय दा जाखिनि बिपिएफ पार्टियावहाय लिडारफोर दङ बिसोरो फिसा फिसा ना गोजासो होननानैहाय जोङो साननानै लानो हायो आरो दानिया जोङो बयबो मिथिगौ जे बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा चन्दन ब्रह्म सार आरो खाम्फा बरगयारि सार बिसोर सानैखौहाय बिपिएफनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बेनि खर'आ एसे गाज्रि जादों दा बिसोर सानै ओंखारनायनि खारनावनो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि सारा गोदाव सोराव खुगायाव जेखौनो फैयो बेखौनो रायजो राजानि सिगाङावहाय फोसावनानै होनायबो जोङो नुनो मोनो मोनसे नाटक टाइप कमेडि टाइप बासन होनाय जोङो नुगासिनो दङ नङा होमब्ला रायजोफोर दिनैनि समावबो हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों एसे खोनासंलाय इउजि ब्रह्म प्रमद बर' रोंगोरा नार्जारी इহঁতক মই আজি বিৰাট ধন্যবাদ দিব লাগিব মই সেলুট কৰিছোঁ ইহঁতক আমি বিপিএফ দলে যি কামটো আমি কৰিব পৰা নাই এই কামটো ইউপিপিএলে কৰি পেলাই দেখুৱাই দিছে এইটো কি কাম জানে চন্দনক কেণ্ডিডেট দিছে আমি বিপিএফ দল হিচাপে যেনেকুৱা ইহঁতক পানিছমেণ্ট দিব লাগিছিল গাদ্দাৰী কৰাৰ কাৰণে বা কি বুলি কয় পানিছমেণ্ট মানে সাজা শাস্তি দিব লাগিছিল এইটো আমি বিপিএফ দলে দিব পৰা নাই কিন্তু ইউপিপিএলে এইবাৰ দিছে আমাৰ হৈ দিছে इउपिपिएलनि इउजि ब्रह्म सार दिपेन बर' सार आरो प्रमद बर' सार
यानिखि UPPL पार्टीनि मानसिफोरखौ सेलुट खालामो। खाम्फा बरगयारी सार आरो चन्दन ब्रह्म सारखौ बाद होनानै जेसेबांनाखि UPPL मानसिनि दैदेनगिरिफोर दं UPPL पार्टीनि बेखौहाय सेलुट खालामो होननानै बुंदों। मानो UPPL पार्टीया BPF साजा होनो हायै मानसिफोरखौहाय बे समावहाय साजा होसिगोन होननानै बुंदों। नाथाय बिनि सिगां BPFनि चिफ हाग्रामा महिलारी सारा चन्दन ब्रह्म सारखौबो खाम्फा बरगयारी सारखौबो UPPL आव हाबनानै जेबो बिबान मोननाय नङा, बिसोरनो बिबान होआसै होननानै बुंदोंमोन। नाथाय जोङो नुनो मोनबाय बावैसो सिगां जे जोङो नुनो मोनदों बिजाथि फसंनाय UPPL पार्टीनि सा 18 सा 3 बिनि गेजेरावहाय काजोलगाव बियाबावनो चन्दन ब्रह्म सारखौहाय फोसावनानै होनाय जोङो नुनो मोनदों, केन्डिडेट फसंबाय। दा काजोलगाव बियाबनि कन्टेस्टआ सोर BPFनिया चन्दन ब्रह्म सारनिनो बिबनाय होनब्ला नोंथांमोना सिन्था खालामदोंलाय। हाग्रामा महिलारी सारनि बुंनाया मोनफ्रोमबो फेलें आरो बे जाखाया रायजोफोर। नोंथांमोना सिन्था खालामबाय था आरो नायलांबाय थाब्लानो जाबाय। बे समाव जों खोनासंगोन खाम्फा बरगयारी सारा हाग्रामा महिलारी सारखौ मा बुंदोंमोन खोनासं। दिनै BPFआ भाङासिङा फानग्रासो जाबाय। हाथाय हाथाय बे माइक फिसा लानानै भाङासिङा लहा थिं प्लास्टिक आरिर हाल ट्रेक्टৰৰ ফাল নাই যদি যাই থাকাই ভাল আছে যদি মতামত মাত দিবা ফটাফট খেলাত দৌৰাত বংকলৰ মুৰা চাইকেলৰ হেণ্ডেল প্লাষ্টিকৰ চেণ্ডেল। BPF पार्टीया मोनसे मा होनो बाजारावहाय न' खांबा बायग्रा बा बाजार गिदिंबायग्रा मोनसे भाङा सेङा बायदिसो जाबाय होननानै बुङो। ओरैबायदि लासिंसिं हा जोङो सिन्था खालामोब्ला BPF पार्टीया ओरैबायदि लासिंसिं जानानै दङ। सोरनि थाखाय? हाग्रामा महिलारी सारनि थाखायल' नङा दै, प्रहलाद ब्रह्म बायदिनि थाखाय, कास्तम बसुमतारी बायदिनि थाखाय, रिन्जय बर'नि बायदिनि थाखाय, बिक्रम दैमारिमोन बायदिनि थाखाय दिनैनि समावहाय BPF राजखान्थि दोलोआ मोनसे भाङा सेङाफोर बायदि गोबाय गिजि बुथुमग्रा जाबाय। जाहोना जाहैबाय सोरबा आल्थु फाल्थु सेंग्राफोरखौ सिन्थेन लाफानानैहाय BPF आवहाय माखासे राजखान्थि खालामनाय जोङो नुनो मोनगासिनो दङ। नाथाय गोगो मेलेम गोनां मानसिफ्रा साफ्रोमबो BPF एंगारनानैहाय BJP एंगारनानै UPPL आव हाबफैदों, बेखौसो फोरमान होदों रायजोफोर। बे समाव जों सावरायगोन बिना गयारी मेडाम आरो मुनमुन ब्रह्म MCLA फ्रम BPF। दा नैबे बिना गयारी मेडामा UPPL नि आइजोफोरनि गेजेरावहाय सासे बिथाङाबो बिबान गोनां आइजो नङा होनब्ला? आइजोफोरनि सासे मावथि। दा बिथांनि फोरमायनाय मथेब्ला मुनमुन ब्रह्मनि बुंनाया मोनसेबो खुगायाव लागाम गैयै बाथ्रा आरो बे मुनमुन ब्रह्मआ जे बाथ्रा बुंदों बियो गासैबो नंखाय। मानो? एसेम्ब्लियाव थांदों मुनमुन ब्रह्म मेडामा, खोनासंहैदों जिरायनानैहाय सोर मा बुङो मा बुङा। नाथाय सासे MCLA जानानै मोनसे बियाबनि सासे मन्थ्रि जालायनानैहाय बिथाङा आइजोफोरनि थाखाय मोनसेबो अजद थिखाङाखै, बेखौ थांखिनानै बिना गयारी मेडामा दिनैनि समावहाय खुगा बेखेवदों। BPF पार्टीनि जे मुनमुन ब्रह्म मेडाम बियो दिनैनि समावहाय आइजोफोरनि थाखाय राहा होगोन होननाया बियो नंखाय। दिनैहाय ओरै फारसेथिं जोङो बिना गयारी मेडामनि खोथाखौ जों खोनासङोब्ला UPPL आथ' मावदों, मावा नङा मावदों। नाथाय BPFनि समावहाय जे सेल्फ हेल्प ग्रुपनि बायदि आइजोफोरनि थाखाय माखासे खामानि मावनांगौमोन, हेन्डलुमनि माखासे बिथिंखौ नायोब्ला, हेन्डलुम सेक्टरावहाय नायोब्ला बेफोरनि बाथ्रा बे मुनमुन ब्रह्मआ एसेम्ब्लियाव बुंनांगौमोन, नाथाय बेफोरखौथ' बुङाखिसै। दा बेखौ नोजोर होनानैनो बिना गयारी मेडामा मुनमुन ब्रह्म मेडामखौहाय गाग्लोबनाय जोङो खोनादों। रायजो राजा नोंथांबो जोबथा भिडिअ, बे भिडिअआ जाहैबाय प्रहलाद ब्रह्मनि भिडिअ।
प्रहलाद ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरखौहाय ओरैबायदि फिदिंनो गोरोंखा, खुगाया ओरैबायदि मा होनना बुङो सुइटखा, ओरैबायदि सुइटेबोल बाथ्रा बुंनानैहाय रायजो राजाफोरखौहाय बोनो गोरों सासे बेयो BPF पार्टीनि फालतु लिडार बियो मिथिबाय दा। बे मानसिया खुगायाव जेखौ फैयो बेखौनो BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सार बायदि बाहायखायो। मोनजादों मोनलोंदों नायै बेदरै जौयै ओंखामै रायजो राजाफोरखौ थगायनो खाबु मोनदों, थगाय हाजासे, नाथाय रिजाल्टआ फैगासिनो दङ, फिथाइया थायनो नागिरगासिनो दङ, थायहांबायानो, रानो सम लाबावगोन रायजोफोर। अब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय था, बे साखाथि फाखाथि प्रहलाद ब्रह्मनि खाथियाव जे रायजो राजाफ्रा जिरायनानै बिनि भाषण खोनासंदो, नोंथांमोना खोनासं, नो प्रब्लेम, नाथाय भटखौ गाव गावबागाव साननाय मथे हो, आं बेखौसो बुंनो सानदों रायजोफोर। जोङो बयबो मिथिखागौ दिनैनि समावहाय BJP पार्टीखौबो जोङो सापर्ट खालामथावना नङा, फारसेथिं BPF पार्टीखौबो सापर्ट खालामथावना नङा, APP पार्टीखौबो सापर्ट खालामथावना नङा। अब्ला UPPL पार्टीखौ जोङो मेजिक नाम्बार होनानै जुदि देरहाहोयोब्ला बर' हारिनिनो सासे गोख्रों UPPL पार्टीया जानानै फैगोन आरो बर' हारिनि सासन खालामनाय मोजांनि खामानिखौ UPPLआनो मावगोन। नाथाय हाग्रामा महिलारि सार बायदि हेलिकप्टार लाबोनानै पेट्रल सोगोन, हेलिकप्टारनि भाराखौहाय इलेक्शन जोबब्ला रिजाल्टनि उनाव होगोन, बेबायदि नङा रायजो। इलेक्शन जोबनानै रिजाल्टनि उनाव होगोन माने बबे फैसाखौ होनो नागिरदों? भटआव देरहानानै मोननाय रायजो राजानि फैसाखौहाय भारा होगोन हेलिकप्टारनि? अब्लाथ' बिथांनि थांखिया ओरैबायदि गाथिया थांखिखा, सिम्पल बाथ्रा, रायजो राजानि मोननाय रांखौसो बियो हेलिकप्टार बाहायनायावहाय गासैखौबो खावमा खावसे गारजोबगोन। बेसो जादों दा बाथ्राया। पेट्रल सोगोन, भाराया उनाव होगोन, बेनि थांखिया बेनो रायजोफोर। अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।